खौरां बिनि थाखाय गोना गिरि जागोयान रक्षा खौरां मोजाङा आशिखलाय खौरां बिनि थाखाय गोना अ बुबाग्रा जाति हायजुबै रंजानि बिछावै हायुं गोनाङै हायुं गोनाङै थादुरै तातं बायदि मोखां सोमै ताखु नगदि खादुरै तातं के 184 बसंती प्रासा के बुबाग्राम महाराजा वीर विक्रम किशोर मानिक के बुबाग्राम प्रद्युत विक्रम किशोर मानिक के बाक्सा तै खानि रहबाय का जतन जे मानसे तुबा सुखाइबाय का बुबाग्राबो पूर्ण समर्थन रनि बाबा आशीर्वाद खाइका के लामार सिनि एम खरसा कनै प्रय मालायका आरो मुसुका के लेंमान बाय कक हमके साइमाले आइसे के ना करसानो लक्ष्यते उद्देश्य काइसन मा तंगनाय 75 बছর टिप्रासारक चिनि हावो जेसेक सातक जाका जेसेक थंजाका निजेन हावन सेकेंड क्लास सिटिजेन नङिनाय आबनि गानावो आबनि सामो आबनि सामो चिनि ओ जे किसिचा हिमबतक सेंट्रल गवर्नमेंट खुनजु ना थङै तंमाने खनायङै तंमाने न खनारना बागै किसिचा जे चात्यमं आबो किछु गतर सामंया चिकनसा सामंसे नांखाके तेबो कराक या परि कराक स्टेप मा सेबलायनाय जत्तनो आबनि बागै जों तियार मा तंलायनाय आरतै काइसा कक जेसेकपनो जों रां पैसा गोनां तंदे जेसेकपनो अफिसार तंदे जेसेकपनो नेता मन्त्रि इनफानो तंदे सिनि फ्यूचर सिनि बुसाबतैनो जारा सिनि बुसाबतैनो जों हामजागो सिनि बुसाबतैनि फ्यूचर न जों वानसगै न खक तांलायो राङा जेलायो फियाबा जों चिरकाल हा मुरगै तंलाक अ हा सालसा जों थैमानि यागोल ताबक जे केसेब मा नामन से तेबि केसेबै थांनाय आफर जे जों हामजागै कलां माने जे जों सिनि हामजागै सिनि बुसाबतैनो जे पालाय तरै कलां माने बर तेबि बिरमानो कसानाय हामानि बागैनो जों जत्तनो जानि जे एंगेल तै जे फारसाक जों चेष्टा मानालायनाय हामबाय सिनि टिप्रासा आयोग लक्थों बुबाग्रा आयोग लक्थों 184 बसंनि टिप्रासा आयोग लक्थों